खुलुमबाय बड'लेण्ड पाब्लिक रादाब नायगिरि नोंथांमोनखौ बरायबाय। हरिसिंगा बिहाब दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 37 बोसोरसारिया जुथुमाया सानथामनि हाबाफारिजों दिनै मोजाङै मोजां थुंगेलांबाय। गुबुन गुबुन धोरोमारिब्लाबो बेयाव बाहागो लाफैनाय धोरोम सिबियारि रायजो राजाफोर दिनैनि बे गेवलां मेलाव आंखौ गाहाय आलासि महरै हांख्रायनानै लाबोनानै बेयाव फंनैसो बिबुंथि होनो खाबु होनायनि थाखाय बिहाब गौथुमनि जिल्ला गौथुमनि दैदेनगिरि बाथौ सिबियारि रायजो राजानो आंनि गोरबो सिंनि साबायखर बावबाय। 3, 4 आरो 5 फेब्रुआरि सानथामनि हाबाफारिजों खुंनाय जुथुमायाव ओनसोलनि बाथौ सिबियारिफोरजों लोगोसे गेदेमा सुबुंफोरा जुथुमासालियाव होंगो दोंगो जाफैनानै जुथुमाखौ जाफुंसार होयो। दिनै गेवलां मेलनि हाबाफारिखौ मासिगिरि महरै दैदेनो हरिसिंगा बिहाब दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि अलंबार बापुराम बर'आ। गाहाय आलासि महरै नुजाथियो पद्मश्री डक्टर मंगल सिंह हाज'वारिया। बे हाबाफारियावनो माननि आलासि महरै नुजाथियो डक्टर प्रबिन ब्रह्म आरो जायगानि गियानि गुनि सुबुंफोरा। प्लेट आरो आदा खुरै हालदैखौ थोब्ल' आरोखि जेबो खालामनाङा बे मोनसे मन्त्र जागोन आरोखि मन्त्र सोदे जाबाय दा खालामसिगोन ना बिदिनो अके आङो एसेयावनो लाखिथ'बाय बयखौबो खुलुमबाय। गाज्रि मोनखायाखै दा ना गाज्रि मोनबाय? गाज्रि मोनाखैबा आखाइखौ गारनानै भारत हादरनि थाखाय जिउ गारसोमनानै समाजनि खामानि मावनाय ओंखारबाय। जाय बबे खामानियाव मावदों जों गासिबो हमनो हायो। मख'नो गोनांदि DID लिटिल मास्टार 2022 नि देरहागिरि नबजित नार्जारियाबो बे जुथुमायाव नुजाथियो। नोंथांमोना नायगासिनो दंमोन बड'लेण्ड पाब्लिक रादाब। गोजोन्थों।